मामि ओंख्रिया मोनबाय नामा बाल मोना मोनाखै ए मोनबाय नामा मामि ओंख्रिया मोना दाबो मोना ए मोनाखै होननाय जादों गावनिबा मोना मोना होनगासिनो दं एरदो दे ओंख्रिया एरदो दे वा बारे खोस्लियाबो बिना सिखासो वा ओंख्रि संनो रोंबाय मा ओंख्रि मोनाखै दाबो ए दाबो मोनाखै ए दे संदो दे थाब फोमोनदो दे आयु थाब फोमोनदो दे औ थाब फोमोनदे माबे दे मोजाङै एवथार दे सना दे मोनाखै ए मोननाङा साखिदो दे ओंख्रि साखिदो ओंख्रिखौ बोरै साखियोमोनलाय साखिया ए साखियानो ओंख्रि साखिलाय मा दे ओंख्रि साखिदो दे ओंख्रि साखिदो दे साखिदो ओंख्रिया साखिदो दादा होनबा जोंना आयु सारायानो हनै हांगारनांगोन आइ दे ए जेजे नांबाय नोंखौसो थिखोनोसैना दाना जेजेखौ बिराद मुगैयो बियो मानसि गिदिर बायदि सिखा गिदिर बायदि दानिफ्रायनो आंनि मामिया जेजे मुगैयो दा थिखोखासै एबार फान्थाव ओंख्रि संनो गोरों आलु हाबाय आलुखौ नाङा होननानै जि खर' सोमावबाय नाङा नोंना आलुखौ नाङा फान्थाव गोजा संगोन ए मोनदोंना मोनाखै दाबो मोननाङा माला मोननांगौहाय मामि आं मा मुगैथारबाय सना ए बे मोनबाय आयु हाबाब मोनाखै दाबो मोनबाय ए बे मोनबाय दोनहरनाया हा ए मालाय मोनबायनो बा मोननायखौ हानहरबाय आइ हो दोनसां दे आइ दे आंना मोनबाय साखिदो दे ओंख्रि साखिदो आयु हाबाब आयु नालाय आयु गोजिग्ला हरजोबथारसै बारे गोजिग्ला हरजोबथारबाय ए हरजोबथारबाय बा गैला गैथारला था होनबाय दे गैथारला मोनफिनाखै एबार ना मोनबाय ए मालाय साखिदो दे दाबो साखिया ए मामि आं थानोसै दे थानसां होना ए नोंखौ भिडिअ लाबाय थानांगौ आं थानबायहाय ओंख्रि संनांगौआ दे बाबानि टिफिन जुनानै हरबाय नालाय आखाया ए हरदो बाबानि टिफिन जुना हरबाय